फेसबुक चैनल राष्ट्रीय समाचारनि नकफा निवेदिता चक्रवर्ती खबर बिनि बसाइनि साकाव बुइनो फिल काहिनी कक्सेल सामं काशाखा लुको बसकांगो नाइमथां खरबो एफेर ख्लाइजाखा बर खरकनि मुंगै हास्टेगनांगै लुकुरक खरांति सालायखा तंजराव हास्टेगनांगै पिरजाखा कक्तमा थुमनाय निवेदिता चक्रवर्तीनि तongmungनि कक्रक लाइथांनाय कुसुताल रमै साकनो मकल काइरि उइतनिजाक बुफ्रुबा केमेरा हुयै कक बाय मथगै बुफ्रुबा साकनो बोरैहिनै एक्सट्रा माइलेज नावै हास्टेनि कक्तमा थुमनाय रकनो सिक्रि सक्र खलाइमा थायो तलांगै सगैका निवेदिता फेसबुक चैनल राष्ट्रीय समाचारनि नकफां निवेदिता चक्रवर्ती तै बिनि बुसाइ राम चक्रवर्ती खबै हदानि बागै हदानि गानाव तंगनानि हास्टेनि मन्त्री अक्रानि सिमि चेंगै एमएलए रकनि खुगो खुगो साकनि ककनो सारिवै व्यूज बांग्रिनानि साकथारखा ताबुक हिनके लुकुनि बसकांगो नुकजाकनानि नांखा तामो खलाइखा अ निवेदिता सुंमुं आचायो बिनि बसाइ बसानो तयै साकनो कक्तमा थुमनाय हिनै दलाय हांकरनि खरकजा चुगिया बुखुकनो फिलका अ बुखुक साकनि बसा खरकनि गमाजाक बनो ताताल कक सावै मथगै साइ चारचि रां चाखा मनगै कक रिखा सीबीआईटी चेरि नायनाय हिनै जों बारजावो याचाकनाय कक्तमा थुमनाय अंगै अबतै तongmung हामियानो मास हेजावो हाइफानो अ पातिमुंगो खरकजा चुगिया बुमानो निवेदिता चक्रवर्ती हाइके फिली रां चामा अबनो गशिउइ नाइमानिया तै गशिउइ नाहारथाइ गरै निवेदिता चक्रवर्तीनि कक थुमनो सित्रा सिबि खलाया हास्टेनि केरं रायजनो तयै थंमानि कलाइखा जों कक्तमा थुमनाय तै काहामके चेरि नाइजाक थं हिनै मा सानो तै सिनाय नुकनाय रक सकाङै फाइथाइ चेरि नाइनानि बागै बिनि मुंगै एफआईआर खलाइजाखा रां चामानि कक ताबुक हास्टेगनांगै पिरजाखा सय कुबुइनो फुनुकनाय तै बाहायके बुइनो ताताल कक सावै मानखा ब तंकसंनि पुइतुनो तयै थङै मानखा अबनो तयै हास्टेनि लुकुरक सावै मानबायखा ताबुकले कक्तमा थुमनाय रकनि बरफनो सकामाना नाइमानि बागै कक्तमा थुमनाय रक सकाङै बनो केबेंनानि नांनाय हिनि वानसुक लाइखा तैबो मा वानसुगो हास्टेवो निवेदिता हाइ तंनाय तै रक बुदे तंग रुतुगै कारि थाइ क्लायो तै केरं रायजनो याफारै रिनानि बनो हास्टेनि केरं रायदा फुनुगै रिथं बसक फान गोनांको ब्यूरो रिपोर्ट न्यूज नाउ।